नै लोगोफोर, जोंहा खुमब्राजों हांसोजों जासिगोन। दिनै आलासि फैदों नालाय, बिबोनां फैदोंबा जोंना। नैबे गयखौ जाखांबाय बिसोर, फाथैखौ मोनजायासै दहाय। ए, ओमफ्राय नै बिबोनाङा देगासिनो, मा होनो, मस्ला मस्लि देगासिनो। हांसो बेदरखौ गावसो एवगोननो मालाय, ओंखायनो। बे जाबाय हांसो खुमब्राजों जानोसै। दा माइ मारा होजेननायनि पार्टि ने नानि? माइयाबो नै मोनजेनबाय जोंना। ओमफ्राय ओरैजाय माइ गुदा जावगासिनो। जि मोजां जाबाय ने माइया, स्र' स्र' स्र'नो। नै बिसोरो जाबाय जोंहानि, जोंनि गामिनि आरो बिहाव बिखुनजो जायो। मालाय जि माइ हदों, स्र' स्र' जाथारबाय ने। जाबाय, रानबाय। माबाखांबाय, मा होनोमोनलाय, मा होनोमोनलाय, खायखांबाय। ओइ, जिगाबाव गेलेनाङा, जिगाबाव गेलेनाङा। बेयाव मा मोनदों नोंसोरो? ए, गथ'फ्रा, गथ' जाथिफ्रा जिगाबावसो गेलेगासिनो। माबार ओंखार, माबार ओंखार। ओंखारगोन ना ओंखारा नोंसोरलाय? ओंखार, दुगैनांसिगोन। खुमब्राखौ बांद्राय जागोनदां, बांद्राय जागोनदां खुमब्राया। आयु, ओंख्रि बायदिसो जागोन माथो बिदिबा, एवनाय बायदि जानाय नङा। खालामो एसे। आंनिबाथ' जाबायमोनहाय। सोर हानो थिनबावदों? बांद्रायगोनहाय, जाबाय माथो बेनो। हाब, खेरखासे गोजों जाबाय नै। माने हांसो बेदर खाना दिनै मारा होजेननायनि। ओमफ्राय खुमब्राखौ जोङो नै खेरखासे हाखांखाबाय आरो, ओमफ्राय होदेरबावला दायो, बांद्रायगोन ना नङाबा। लोगोफोर, आं दायो दुगैग्रोना लानोसै, ओमफ्राय दा नेक्स्टआव आं भिडिअखौ होबावगोन दसे। मालाबा दोननानै जानो। आयु, आंना बिबोनाङा बिराद सनाखा, जि खामानि मावफैयो फैबाथाय। मावनानै दोनजोबखाबायमोन आं स्कुलनिफ्राय फैबा। ओमफ्राय आङो दायो लोगोफोर दुगैग्रोना लानोसै, ओमफ्राय बिनि उनाव आं दा मैथा खाहैगोन न'आवहाय, माबा न'नि बारियाव, ओमफ्राय नाफामजों जानोनो, मैथा बाथोन नाफाम। ओमफ्राय बिदिब्ला आङो मैथा खानायखौबो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांसै, ओमफ्राय नायलांबाय था। गोथाव जासिगोन बे हांसोजों खुमब्राजों। मा हांसोजों खुमब्राजों खम गोथाव जासिगोन। बिबोनां संनाय एवनायखौ दिनै जानोसै ने। बिबोनां माने जोंहा हासबेन्डनि बिनानाव असे आरो, ओमफ्राय बे फैदों नालाय, ओमफ्राय मारा होजेननायनि दिनै पार्टि दङ। हांसो ओमफ्राय खुमब्रा जानो नागिरदों नालाय, दायो सोरां बारां संनानै जानोसै जोङो एवनानै। ओमफ्राय बिनि उनावहाय र' हांसो एवखांनानै मैथा लायबावनोसै। मैथा लायनायखौबो नोंथांमोननो आङो देखायलांसै। आंनि बिबोनांनि हासबेन्डआनो नै गोदागासिनो बेदरखौ, मालाय गावसोरनो मावो, गावसोरनो सङो। आयौ, थबसिसे देखाबाय नै बानलुआ। नैबे खुमब्राया आग्लायबाय आरो खावसे। नैबे आइमोनहा जोंहानि माइखौहाय आदि गायदोंमोन नालाय, ओमफ्राय ओंखायनो बेयावनो मारा होबाय, बेयावनो फोरानबाय, गावसोरनो सिबफैबाय आरोना। स्राय मिनिहरदो बाल एसे। औ, नंगौ। आदि गायदों। आदि गायनायखाय मालाय गावसोरनो मावफैबाय माबाय, माने आदि गायबा गाव गावनो मावजोबखानांगौ नालाय ने। आयै, बिबोनां फाग्लिया जि मिनिबाय हनै माखौबा। लोगोफोर, आं दायो दुगैखांबाय। ओमफ्राय दुगैखांनानै एसे स्र' देलायबाय आं, एसे सिम्पोल देलायबाय आरो। ओमफ्राय मैथा लायनोसै दायो न'नि बारियाव, माबाजों नाफामजों जानो थाखाय। आरो कारेन्टबो गैयाना, दै थिखोबाय थानांबाय। थौ, थिखोनांला, आं दा थिखोगोन। मानो इसिबां खामानि मावो नोंलाय? खादाल लागोन। आयौ, खादा लानोसै, मैथा खाहैनोसै। हेलौ। आंनि बिबोनांनि हासबेन्डआनो एवबाय नै। मालाय गावसोरनो एवनो होनबाय नालाय, ओमफ्राय आं एवासै। ओमफ्राय अरदाबावनो माबा अरावनो गोलाव गोलाव एवबाय। जोंहानि बारिखौ देखायलांसै आं नोंसोरनो दिनै ने। बिराद गोजान थाबायलांनांगौ जोंना बारिया, हाग्रा बारिथारनि औवा सिं खारबोदो बाल नोङो। जि सान्दुं गोसाखा। बेनो जोंहानि बारिया, मैगं बागान, मैगं गायग्रा हा। ओमफ्राय ओइलाय आफायाबो मुलि सारगासिनो माबायाव फान्थाव बिलाथियाव आरो। ओमफ्राय नैबे मा होनो, फान्थाव गोसोम, फान्थाव गोलाव नै। फिथाइयालाय बिराद थाइदोंमोन, फानो सानफ्रामबो। नैबे जाबाय जोंहानि लाव मैगं हा। ओं, थाइबानो गिदिर गिदिर जाबानो फानहैयोना, ओंखायनो बारा गैया दायो फिथाइया। हा, फिसा फिसासोमोन। नै मैथाया बोरायबायहाय। फिथाइया फिथाइ थाइजोब्बाय। ओमफ्राय बिदि फिथाइ थाइनायखौसो गोथाव मोनो आं। बारा माबायाना बियो, बारा गोखै जाया, ओंखायनो बिदिखौसो गोथाव मोनो आं। मावथिया खानाया होथारदों, आंबो खानोसै दे। माबाहाय बिराद सान्दुं, ओमफ्राय मोदानसोगारो ने। बेलासि जाबाय नालाय, ओमफ्राय साना दा दा दाथार। नै मैथाया बोरायजोब्बाय जोंना। मैथा बिफांनि खाथियावनो माइबो गायदों नै। ओमफ्राय बै हाग्रा जेव जेवा, हाग्रा गुदु जाजोब्बाय, माबा साफात बागान आरो बैयो। बिजौआनो खम जाथारदों, फानहैबायबो नालाय दिनै माखासे बिजौखौ। ओमफ्राय फिथाइ बिदि फिथाइ थाइनाय मैथायासो गोथाव जायोबो, ओमफ्राय गोथाव मोनो आरो, बारा गोखै जाया ने बिदि फिथाइ थाइनाय मैथाया। खेरखा खेरखा, हाब मासि बुरजा खाखो बेलाय दसेनो। नै बिबोनाङा देन्जार खराखा आंना। नै माबा एम्फौ बागुलायबाय नै खावलायाव। होख्लायनोसै ने दिनै मैथाजों नाफामजों। बानलु गोसा होबासो गोथाव जायो, बानलु गोसा होनांगौ। गगायाबो रंसिगोन बेना, गगाफोर जादोंबा। मा? मिनिनो ओंखारदों नोंखौ। गगाफोर जादोंबा होननायखौ। नोङो बोरैबा खोनाथारदों दिनै, गारमा थरायदों। थरायाखैथ'। गारमा थरायनाय बायदि खोनादों। बेवहाय गय गायदोंमोन, हाग्रा दुंफबजोब्बाय, दानस्रि होनांसिगोन हाजिरा नागिरनानै। सिनायलानो नै गयखौनो, सेस हाग्रा जाफबजोब्बाय, हाजिराखौनो मोनाखैना। लोगोफोर, जोङो दायो मैथा खाखांबाय। ओमफ्राय मैथा खाखांनायनि उनाव दायो आं बे दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोनलाय। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय।